असी साहब बे लामायाव आगान होबाय जेब्ला सानसेब्लाबो जों जेलनि ओंखाम जाखानांगोन बे बाथ्राखौ मिथिसेयावबो जों बे लामायाव आगान होदों अब्ला साननानै नाय हारिनि सेन्टिमेन्टआ जोंनि सोलेराव माबायदि रोदा रोदा हाबनानै दं गिबियावनो आं खुलुमग्रोबाय आं बे सावथुनखौ नुवाखैमोन दा दिनै हलाव रिलिज जाबाय नायबाय नायनानै माने बिदिबायदि माने फिल जादों आवगायनि खोथाफोरखौ अनेक आंनाबो एक्चुअलि बिर जोहोलाव आवगायनि जोंनि बर'नि मुंख्लं अनेक आंनाबो माने सिनायनाय अनेक दंमोन लोगोफोर थ' दिनै बे सावथुनखौ नायनानै आं एक्चुअलि मा बुंबावनो आं आवगायनि खोथाफोरखौ एक्चुअलि गोसोआव माने एकदम माने सावथुनखौ नायनानै एकदम रियेल आवगायनि फिल जादों दा बे सावथुनखौ जे जोंना बन्धु चक्रसिं मुसाहारिया जे साहस खालामनानै जे बेबादि जे सावथुन जे प्रडिउस खालामदों बिनि थाखाय आं एक्चुअलि बेखौ रोजा रोजा साबायखर होयो आरो गासिबो टीम सेम जा माने बेखौ माने जे माने रियेल महरै जे बे सावथुना जे जाफुंदों बेखौ माने नायबासो मिथिगोन फैदो जाय बे सावथुनखौ नुवाखै हलाव नायफैदो बे फिल्मखौ नायनानै बबे मोनसे जाथायखौ साबसिन मोजांसिन मोनो साबसिन बुंनो थाङोबा हल सावथुनानो एक्चुअलि रिलेटेड सब माने सावथुनानो रिलेटेड दंखाय बेयाव मा मोनसेया मोजां मा मोनसेया गाज्रि बेखौ बुंनो हाया गासिबो माने स्ट'रिजों फार्स्ट टु लास्ट बे सावथुना बिराद मोजां जादों मोनसे बिबानगिरि हिसाबै दिनै जांख्रिथायनि थैसाम सावथुना जिबायदि जांख्रिलांबाय बड'लेण्डखौ बा जोंनि आसामखौ बर' सावथुन इन्डास्ट्रियाव जोङो जोबोर गोजोननाय बावदों आरो जोंनि जा प्रडिउसार चक्र आदा बिथांखौबो जोङो जोबोर गोजोननाय बावदों आरो जा डाइरेक्टर सार पंकज बिथांखौबो जों गोजोननाय बावदों आरो बे फिल्माव जिमानखिनि आर्टिस्ट आरो क्रिउस दंमोन आर्टिस्ट आरो टेकनिसियान्स दंमोन बिथांमोनखौबो जों जोबोर साबायखर बावदों मानो होनबा बिथांमोना ओरैबायदि खस्थ' खालामनानै फिल्मखौ मोनसे साक्सेसफुल दरखङाव लानानै फैदों बेनि थाखाय जों जोबोर साबायखर बावनाय जादों गासिबो रायजो राजाया फ्राय नुफ्रामजोब्बाय बुंनो गोनां जेबो गैला आरो जिखिनि सुबुंफोरा बे सावथुनखौ नायाखै दिनै गासैबो लोब लोब फैनानै नायनो हासिगौ दिनैनिफ्राय आसामाव 7 खान माने 7टा हलाव दिनैनिफ्राय देखायनाय जागोन गासिबो टिकेट दानानै नायनो हागोन जाय बिथांमोना फिल्डआव थांना नायनो हायाखै बिथांमोना नायनानै ला बेयाव सोलोंनो गोनां बहुद दं जिखिनि बर' फरायसाफोर दं बा गोदान जोलैनि सुबुंफोर दं बिथांमोनाबो बहुद मिथिनो गोनां दं सोलोंनो गोनां दं बे फिल्मखौ नायोब्लानो जों बर'नि जालांनाय जि जारिमिन जोंनि जारिमिन बेखौ जों आबुं महरै जोङो बुजिनो हागोन बेनि थाखायनो आं गासैखौबो खावलायो गासिबो बे सावथुनखौ नाय आरो जोंनि टेकनिकेलि जिखिनि डेभेलप जानांगौमोन जोंनि बर' रायजो राजाया जिबायदि मोनसे जौगा थाखोनि सावथुन नायनो लुबैदोंमोन बे सावथुनखौ नायोब्ला बिथांमोना बुजिनो हागोन आरो दिनै जांख्रिथायनि थैसाम सावथुना आं खुगाजों बुंनो थाङा गासिबो नायनायनि उनावनो मिथिगोन गासिबो नायथों बेनि उनाव बुंथों बर' सावथुना मोनसे लेभेलाव दिनै सफैबाय आरो जोङो बिखाफोर दोननानै जों बुंनो हानाय जाबाय दिनैनि जोंनि बर' सावथुना नै जांख्रिथायनि थैसामानो मोनसे उदाहरन बा फोरमायथि होननानै आं बुंनो सानो माने बे स्ट'रिखौ नायनानै बे सिनेमाखौ जांख्रिथायखौ नायनानै जोबोद गोजोननाय मोन्दों जोबोद मोजां मोन्दों आरो मेगननिफ्राय मोदै गवाबाथ' रावबो थानो हाखाया नोंथांमोनहाबो गोबां नायबाय जानांगौ आरो नायफैबावनो गाबोननिफ्राय दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय नालाय बयबो रायजो राजाफ्रा नायनानै जाहाथे सापर्ट खालायो बे मुभिखौ नायनानै आरो जे आगोलाव जाबोनाय जाथायफोरखौ एसे नुनानै दा गोसोआव बिराद दुखु मोननाय फैदों गोसोखांनाय फैदों दा आङो लिरगिरि जोंनि पंकज लाहारि बिथांखौ आङो जोबोद साबायखर बावो बे काहानिखौ लाबोनानै जोंनो दिन्थिफुंनो थाखाय आङो जेब्ला शुट खालामदोंमोन मोनसे गोसोखांथाव आं जेब्ला लादोंमोन आरो गोसोखांथाव शुटआनो जाबाय जेब्ला आङो उन्दै गथ' लानानै जेनेबा प्रेगनेन्ट आंना रला मोनसे प्रेगनेन्ट वुमेनमोन बेयावहाय आङो रिन्दावखौ नेनानै थाहैदों आंनि को एक्टरखौ आङो नेनानै थाहैदों आरोना ओमफ्राय बेयावहाय आंनो सासे प्रडिउसार माने डाइरेक्टरफ्रा खिन्थादोंमोन बे सासे माबानि जिउ जारिमिनजों लोब्बा लानाय होनो आरो सासे वुमेननि जोंनिनो बङाइगाव एरियानि आरो बे हिन्जावा बेखौहाय आङो गोसोआव लानानै बे शुटखौ खालामनाय जादों आरो ओमफ्राय बिराद गोजोननाय मोन्दों कि बिनि रलखौहाय आङो श' खालामनो मोन्दों होननानै जोंनि जांख्रिथायनि थैसामखौहाय आङो बयनिसिमबो रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना नायफै आरो गोदो गोदायनि जिउ जारिमिननि जे जाथाय जालांनाय बेखौ बेवहाय
बेवहाय दिन्थिफुंनाय जादों थ' नोंथांमोना मोजां मोनगोन होननानै आं आसा खालामो बयखौबो नायफैनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय ओंखाबायानो मानसिफ्रा थ' आंनि मोनसे सिन दंमोन जि सिनाव माने आं बुजानानै माने आंनि जोलै जिखिनि दङ बे गेब्रुनाय आरो थ' बे आंनि लाइफआव बयबो बुङाबाबो आं गोसोआव थाबाय थागोन बे माने मोनसे सिनेमा मावदोंमोन जे सिनेमायाव आंनि माने बयबो एदावोबो नालाय बेखिनियाव थालांगोन आरो बे आंनि गोसोखांथावसिना आरो जोंनि बर' हारियाव जोंनि बर' समाजाव बे माने बुंनो थाङोबा हारिनिनो सिनेमा नालाय थ' होनब्लाबो एसे आलादा भाइबजों खालामदों एसे आलादा रोखोमनि बयबो नुखाबाय आरो जाय बिथांमोना नुवाखै अन्नानै प्लिज नायनानै गोजोननाय ला आरो सिनेमाखौ खिन्थु बारा सिरियास नङा बरिया सिनेमा आंबो मोजां मोनदों मावनानै जोबोद मोजां आंनि थाखाय बिराद मोजां बे फिल्मा बे जांख्रिथायनि थैसामखौ सिगाङाव नायखांखाबायमोन नालाय ओमफ्राय माने आरो खेबसेबाव नायबावनोसै होननानै नायहैबावबाय आरोना स्ट'रिखौ होननानै बुङोबाथ' बिथ' ओरैबायदि पारफेक्ट जोबखा आरो एक्टिं होनोबाथ' बयनाबो पारफेक्ट जोब ओरैबायदि मोजां मोनदों ओमफ्राय दा नोंथांमोनाबो नायफैबानो जाबाय आरो टिकेटआ अनलाइनबो नालाय अनलाइनबो खालामहरनो हागोन बुक माइ श' एबावनो होननानै बुङोबाथ' बे जेब्लानाखि बिदाखौ जे गावथारनानै माने खबर मोनहैयो जे आदा लिंसारा खबर मोनहैनानै माने ओरैबायदि दुखु इमसनेलि गाबदों गाबबाबो माने नों गावनि न'खरनि सोरबा मानसिया थैदों होननानै मिथिब्लाबो गारनानै फैनो हायाखै बेफोर फाइटखौबो दुखु मोनो आरो फाइटखौ होनोबाथ' आं गासिबोखौनो दुखु मोनजोबदों इमसनेल जोब आरोना गोसोआव नांहोनो हाजोबनाय माने ओरैबायदि मोजां मोनो जोंनि बर'फ्राव बेबायदि मोजां मुभि स्ट'रि खालामनो हानाय जाबाय ओरैबायदि मोजां मोनो आरो नायनो हास्थायदोंमोनब्लाबो माखासे उसुबिदानि थाखाय नायनो मोनाखैमोन नाथाय दिनै इउनिभार्सेल बे बङाइगावनि सिनेमा हलाव श' खालामबाय होननाय लोगो लोगो आङो एकदम होसोनानै फैथारदों आरो नायनो हांखुर जानायखौ दिनै नुफैबाय नुनानै माने ओरैबायदि हार्ट टाचिं थारमाने सिनेमाया ओरैबायदि बिखायावना होदों माने जोंनि जाथिनि थाखाय आरो बयबो बर' रायजो राजाफोरनि थाखाय बेयो बयनिबो थाखाय ओरैबायदि मोजां मोनगोन आरो माने आं दिनै नायनानै मोनबाय माने बुंनोनो जेबो खुगायाव राव गैया आरो ओरैबायदि मोजां जादों आरो जाय बिथांमोना दाख्लै समफ्राव नुवाखै बे बिथांमोनखौ सिनेमा हलफोराव थांनानैहाय नायनो थाखाय आंनि खावलायनाय आरो जोबोद मोजां जादों नोंथां